खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव रादाबसो लानानै फैदों लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। नोंथांमोना गोबाङानो आंनाव कमेन्ट्स खालामनानै सोंहरबाय दं BTCनि बे 2 लाख रांनि जि एप्लाइ, बे एप्लाइआ माब्ला जागोन आरो मा डकुमेन्ट्स नांगोन, लोगोसे बे एप्लाइखौ खालामनो थाखाय बबेयाव थांनांगोन, गोबाङानो कमेन्ट्सनि गेजेरजों सोंहरबाय दं लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो बेखौ फारि फारि फोरमायलांनो नाजागोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो लोगोफोर। गिबियाव नोंथांमोना बे BTCनि 2 लाखनि जि बे लाइमोनफोरनि जि 2 लाख रां, बे 2 लाख रांखौ मोननो थाखाय नोंथांमोना बबेयाव थांनानै एप्लाइ खालामहैनांगोन आरो बे एप्लाइआ माब्ला जागोन आरो लोगोसे नोंथांमोना मा डकुमेन्ट्स नांगोन बेखौ आं फारि फारि फोरमायहरनि लोगोफोर। गिबियावनो नोंथांमोना बेवहाय जिखिनि ट्रेनिंनि स्किलनि जि सार्टिफिकेट, बे सार्टिफिकेटखौ नोंथांमोननिखौ नांथारगोन दे लोगोफोर। आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना BTC सरकारनियाव एप्लाइ खालामहरनांगन। दा बे BTC सरकारनिफ्राय बा हाग्रामा सरकारनिफ्राय एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना बबेयाव थांनांगोन, नोंथांमोननि जि PCDC थायोना, बे PCDCआव थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन दे लोगोफोर। आरो बेवहाय ब्लक अफिसाव थांनानैबाबो नोंथांमोना बेखौ एप्लाइखौ खालामनानै लाहैनो हागोन आरो लोगोफोर। दा बेजों लोगोसे नोंथांमोना बिनि एप्लाइआ माला जागोन लोगोफोर, बेनि एप्लाइआ लोगोफोर दा जाथ'वाखै लोगोफोर। जेब्ला जागोन नोंथांमोना बेनि एप्लाइखौ आं नोंथांमोननो भिडिअ लाबोगोन आरो लोगोफोर दै, नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों। बेनि गेजेरजों लोगोफोर नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि जि 25,000 रां, BTCनि जि 25,000 रांखौ नोंथांमोना माब्ला मोनगोन गोबाङानो सोंहरबाय दं। बे 25,000 रांनि जि फर्म, बे फर्मखौ दा लागासिनो दं दे लोगोफोर। नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपनि जाय बिथांमोना दैदेनगिरिफोर दं, बिथांमोना बे 25,000नि जि फर्म, बे फर्मखौ माने साबमिट खालामगासिनो दं आरो लोगोफोर। दा जुदि नोंथांमोनाबो जुदि बा महिला आइजोफ्राबो जुदि सोरबाफोर बे सेल्फ हेल्प ग्रुपनि फर्मनि जि 25,000 रांनि जि फिलआप खालामनानै होआखैब्ला नोंथांमोना फर्मखौ फिलआप खालामनानै नोंथांमोननि जाय बिथांजो मोना बे सेल्फ हेल्प ग्रुपनि दैदेनगिरिफोर दं, बिथांमोननि आखायाव जमा हैबानो जाबाय लोगोफोर। दा बे खामानिया सोलिगासिनो दं आरो अब्लानो नोंथांमोना बे 25,000 जि रां, बे सेल्फ हेल्प ग्रुपनि बे 25,000 रांखौ नोंथांमोना मोननो हागोन दे लोगोफोर। दा बे खामानिया अलरेडि सोलिबाय दं आरो लोगोफोर। नोंथांमोनाबो गोबाव खालामनांला, बेनि फर्मखौ दा साबमिट होनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननो फोरमायहरबाय। दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। थेंक इउ, गोजोन्थों। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।